爱吃点水。 बाख्रियाव कन्टेनार लानोसै आरो बेखौनो खुलुमनानै सिबिनानै जानो लोंनो अभाब जायनि थाखाय नैबे बिमा लोक्षि देबि बिमा गंगा लोक्षिनि आथिङाव हमनानै खुलुमनानै बोर बिनानै जानोसै आरो जुग जुग संसार जानो थाखाय दिनै नैबे गबिन्द ब्रह्म आमसि ब्रह्मआ फिसा हौवा बिहामजो फिसाखौ लानानै संसार जालांगोन आरो दा नैबे राष्ट्र होनो बेखौ राष्ट्र बे सारिबेद होनाय जादों आरो बे नैबे थालिर फांब्रै गायनाया सारि रिसि दं बाहाय माने साब्रै माबा दं आरो रिसि दं बाहाय नैबे जाबाय समकथा बै जाबाय बै सानजा सा खनाया जाबाय बृहस्पति बै जाबाय माबा शुक्र नैबे जाबाय राहु केतु सोनाब खनानिया सोनाब खोला खनानिया बे माने सारिबेद जादों आरोखि साब्रै रिसि दं बाहाय ओमफ्राय बेयो जाहैबाय दा राष्ट्र देबि बिमाखौ बै गाननाय जोमनाय होनानै गुरु फुजानि बिमा लोक्षिखौ जाहैबाय गोमोजों खाबाय ओमफ्राय बै हौवानिया जाहैबाय गुफुरजों खाबाय गंगानिया जाहैबाय गोथां आरो नैबे गुफुरा जाहैबाय इन्द्रनि नैबे खोलानिया इन्द्र राजानो होनाय जादों सियारा बै बिन्जुआ जाहैबाय खेराइ माराय खुंनायनि थाखाय बै माबाया जाहैबाय गुफुरा शिब बै बिश्वहरि बे जाबाय माराय बियो बे दैमा दैसायाव थाग्रा बियो बहाय माने दा नैबे गबिन्दनिल' नङा आरो नैबे आमसिनिल' नङा बे फुजाया माने हारिनि समाजनि थाखायसो बे कर्मखौ मावनाय जादों आरो माने फक्र फिसाफोरखौ खांनाय देंनायनि थाखाय आमसिजों गबिन्दजों आरो फिसा हौवा बिहामजो फिसाफोरखौ लानानै बे जेसेबां फाहामनायाव माने न'खराव नांनानै थानाय माइ आसाया बे खेराइ माराय खुङोबा माने समाजाव नांनाय न'खराव नांनाय बे थाङो जाहैदों आरो दा बेफोरखौ जोङो मैयानिफ्रायनो बाखो गुरु फुजिनानै दा दिनै जोबनायाव राष्ट्रखौ होनाय जाबाय आरो जय आबै आबौनि जय सामखाफोरनि जय बागा बुरैनि जय जय दिनै बे शिवनि गबिन्द ब्रह्म अदागिरि श्रीमती आमसि ब्रह्मनि फिसा हौवा बिहामजो फिसाखौ लानानै कम्पालसारि लानानै रिंगु दामसा कला कृष्ण लानानै आइ बिमा लोक्षि देबिखौ गुरु फुजानि इसिं खनायाव गृह लोक्षि महरै जानाय लोंनाय दिनै माइरं गोरलै लाफा गोरलै जों
26 तारिख समबार उननानै थांनाय महारिफोर बिमा गुरु बिफा गुरुफोर बिसोरनो मान होनाय न'खरनि जाथि बंस' बाय जेसेबां गेदेर गेदेर सिमोननि थांनायफोरनो मान होनाय आरो जेसेबां न'खरनि जाथि बंस' बाय नैबे बैबाराव माबा गुरु दांखारामा फैनानै दालाय औवाजों अनलाजों ओंख्रि फैनाया चक्रेश्वर एसे दिनै जाफैसिगोनब्रा खेराइयाव